Jadi 28 nang Boyebari समष्टि परिवर्तन मोनसे जात्रा बे जात्राखौ लानाय जादों प्रमद बर' बिथांनि बे समष्टि आरो बे समष्टियाव दिनै जोङो मोजां मोनसे सरकारनि थाखाय सोलायनांगौनि थाखाय आरो दिनै मोनसे गोजोन थासारिखौ बयबो लुबैदों आरो बे हिसाबै दिनै रायजो राजाया बयबो दिनै मोनसे स्ल'गान लादों स्ल'गाना बेनो जे जौगानांगौ मोजां मोनसे सरकार नांगौ आरो बेनि गेजेरजों जोंनि नैबे बोयबारि समष्टियावबो दिनै बिटिआर ओनसोलनि साबसिन मोनसे समष्टि हिसाबै गायसननो थाखाय दिनै रायजो राजा बयबो दिनै ओंखारफादों बे गोलाव माने साइकेल हान्जा सुरनाय बे हाबाफारियाव आरो बेजोंनो दिनै रायजो राजानि माखासे जि जेंनानि गेजेरजों दिनै माने रायजो राजाया दिनै गफबनानै दङ दा बे थासारिखौ नायनो थाखाय दिनै बा खबर लानो थाखाय दिनै बे गोलाव साइकेल हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेयाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जिहेतु बे समष्टिनि बिजाथि बिथाङाबो बेयाव बाहागो लादों आरो दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा दिनै बे साइकेल हान्जायाव बाहागो लानानै दिनै बेखौनो बुंनो नागिरदों बे मोनसे गोदान सरकारा दिनै इउपिपिएलनि दैदेननायाव जानो थांगासिनो दङ आरो बेयाव बयबो रायजो राजा दिनै बाहागो लानो थाखाय दिनै थियारि जाबाय आरो बेखायनो दिनै रायजो राजाफोरनि साबायखर बावदों आरो दिनै बयबो लोब लोब ओंखारनानै दिनै सोलायनांगौनि थाखाय मोजां मोनसे सुस्थ' सरकारनि थाखाय आरो आबुं मोनसे जौगानांगौनि थाखाय दिनै बयबो दिनै बाहागो लादों आरो बेनि थाखाय आं दिनै आंनि फारसेनिफ्राय आं दिनै साबायखर बावदों रायजो राजाखौ आरो दिनै बयबो जाहाथे नैबे स्ल'गानाव जोङो बयबो बाहागो लायो इउपिपिएलआ मोनसे स्ल'गान मोनसे लाबोदों आरो बे स्ल'गानानो जाबाय मोनसे भट मोनसे सोलायनाय आरो मोनसे खामानि हाबा मोनसे होनायनि थांखि आरो बे थांखिखौ दिनै सिगाङाव लानानैनो दिनै बे गोलाव साइकेल हान्जा सुरनाय जिथु परिबर्तन जात्रा बेखौ दिनै सानसेनि हाबाफारिखौ दिनै बेयाव लादों बे समस्थियाव दा बेनि थाखाय आं दिनै बेयाव बाहागो लाफैनाय बयखौबो दिनै साबायखर बावदों गोजोन्थों।